नंगौ बे समाव थारैनो आं बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय एबा क'क्राझार गोजोननि नोगोर साखाथियाव थानाय ग्रीन फिल्डआव दङ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ दिनै बाइक रेलि लादों। बेखौ लानानै जों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा जोंनि खाथियाव दङ आरो बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन दिनैनि बे हाबाफारिनि बागै। बे समाव मा बुंगोन नोंथाङा दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै? दिनैनि हाबाफारिया जोंनि 10,000निबो बांसिन इउपिपिएलनि मावथिफोरा आरो 5,000नाबो बांसिन मटर साइकेल लानानै जोंनि ग्रीनफिल्डनिफ्राय क'क्राझार ग्रीनफिल्डनिफ्राय आलारिनि सोरां रेमसिं ब्रह्म स्टेडियामसिम जोङो मटर साइकेल सालायनानै थांगोन। मानो होनबा 40 बोसोर उनाव दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना गिदिंनानै फैफिनदों। बे गोजोनखौनो रंजानानै जोङो दिनै रंजा बाजा मटर साइकेल सालायनानै रेलि खालामगोन जाहाथे जोंनि समाजाव मोनसे सांग्रांथि फैयो जे नोंथांमोना 40 बोसोर गिनानै थाबोबाय, नोंथांमोना जेब्लायबो मोनसे आनसार्टिनिटियाव थाबोबाय आरो दा गिनांगौ गैला, आनसार्टिनिटि जानांगौ गैला। जों बयबो गोजोनै थानांगौ, गियाल'ना थानांगौ, रंजा बाजा जों रायजो जानांगौ। बेनि सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनैनि रेलिखौ खुंनाय जादों। रायजो राजाफोरनो मोनसे मेसेज जे फैगोन जोंहा दिवालिया फैगासिनो दङ। बे दिवालिनि जिहेतु जोङो मोनसे पहरखौ रंजानाय मोनसे फोरबो बियो दिवालिया दीपावलिया। दा पहरजों लोगोसे जों गियानखौ रंजानांगौ। गियान आरो पहरखौ रंजानो हाबा जोंनि जे गिदिंनानै फैफिननाय गोजोन, बे गोजोन थासारियाव जों दिनै गियान आरो पहरखौ रंजानानै फैगोन। रायजो राजाफ्रा जोबोद मदद होदों, बयबो बाहागो लाफैदों। जोङो बादा होनो गोनां जादों। जोङो 5,000ल' बाइक सालायनो नागिरदोंमोन, खिन्थु गोबाङानो बुंदों आंबो सालायनो होननानै। बयबो फैदों बेयाव। रायजो राजाफ्रा फैनानै जोंनो साहा लोंहोदों, दै लोंहोदों। गोबां बिथांमोना जोंनो मदद होदों। बेबायदिनो जोंहा काजलगावआवबो दिनै जोंनो खिस्रिजों लाब्राजों जाहोगोन रायजोफ्रा। गथिखे जोबोद मदद होदों रायजोफ्रा जोंनो। बे समाव बिथाङा बुंदों जे असान्थिसो बारा जादों होनना बुंदों इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय। बहा असान्थि जादों? बबेयावहाय असान्थि जादों? बिथाङा दाबो गावनि दिननि जे समफोर बेखौनो बावनो हायाखै। बिथांनि समाव बमा बारुदनि राजखान्थि दङमोन, बावहाय लांखारनायनि राजखान्थि दंमोन, बुथारनायनि राजखान्थि दङमोन, सिगि सग'नि राजखान्थि दंमोन। बेखौनो बिथाङा दाबो बावनो हायाखै। जोंनि 3 बोसोर इउपिपिएलनि सरकाराव ना जोंहा सिगि सग'नि राजखान्थि दं, ना बमा बारुदनि राजखान्थि दं, ना लांखारनायनि राजखान्थि दं, ना दाबि धमखिनि राजखान्थि दं। जेबो गैया। बयबो रंजानांगौ, बाजानांगौ, गोजोनै जोङो रायजो जानांगौ आरो जौगानायनि लामायाव जोङो दावखोलांनांगौ। बे समावहा लकसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय आरो जाहाथे कोनेव ओभारटेक नकरे आरो शर्टकाट कोनेव शर्टकाट नामारिबो। नोंथांमोननिफ्रायसो खोनादों। आंनि खामानिया माने सोर केन्डिडेट जागोन जाया बे आंनि खामानि नङा। बेखौहाय एनडिएनि एलायन्सनि लिडारशिपआ थांखि लागोन, सोर गेलेगोन सोर गेलेया। नोंथांमोना सासे मोजां बिजाथि मोनगोन बेखौल' नोंथांमोना मिजिंथिनानै थाबाय था। आंनि खामानिया जाहैबाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव, मानगोनां रोनगोरा नार्जारिनि दैदेननायाव, मानगोनां गबिन्द बसुमतारि दैदेननायाव रायजो राजानि बोरै सेबा खालामनो, गरिब दुखिया रायजो राजाफोरखौ बोरैहाय सेबा खालामनो, जोंनि ओनसोलनिफ्राय माने गरिबखौ बोरै गैया खालामनो, जौगानायनि लामायाव समाजखौ बोरै लांनो, गुन गोनां सोलोंथाइ माबोरै होनो, बेसो आंनि खामानि। लास्ट मानसि, थालांनाय मानसि, बेखौ बोरै सेबा खालामनो, बेखौसो आं जेब्लाबो सानबाय थायो। जेब्ला सोर बिजाथि जागोन जाया बे आंनि साननायबो नङा आरो बे आंनि थांखिबो नङा। थारैनो नंगौ, बे समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लानायजों लोगोसे फैबाय थानाय लकसभानि बाथ्राखौ बिथाङा এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব।
ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পচন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000-399-187 আৰু 8822-018-193 যোগাযোগ কৰক।